आरो जों यासाखै नाखा बेलायखा खात दंथ'गो सारा त्रिपुरा रायजोआव माहायखैनो जोंनि बानातलाव जोंनि त्रिपुरा लेन्डनि जबाना हामजागै जों खाबाक सांलायानो हनै सारा त्रिपुरा बेपिनो जोंनि आइपिएफनि बानातला दिनै फाइट दङ आबो जतनो जारा ससियेल मिडिया रक नायतंनाय WhatsApp tai YouTube Facebook rok jara naयतंनाय जतनो साइमानो आं जतनो न दिनै कयनाय माहायखैनो जों सारा त्रिपुरा रायजोआव जदि नर त्रिपुरा लेन्डनि जबा ताव फायाको हामजाया तंनाय दंनो बांसानाय उमो कायसा लामा चिनि त्रिपुरा लेन्ड ओ त्रिपुरा लेन्ड मानखे चिन त्रिपुरा दफा फियक जागनाय आबो सां तिनिन दिनो कयना मुजुङो जत चिनि ताखो बुकुरुनो ओ जबा फाय जतनो सामिलुं दिहने हामबाय Because in city second